Borotulai Apadi Nehatari, Prasanta Boro Bitanga, Commonwealth Parliament Association General Secretary Stephen Twigare, Sajama Emily Ivanko, Assam Dawai Pinedi Takai Poraiden, Kulumbai, Bodosani Studio Radako Poraiden, Ang Sangrila Nazaria. Reverend Sydney and Delhi, Boro are British and Goto Samunda Committee UK Stephen Twigare, Emily Ivana, Udalguria, Dawai Piden. Reverend Sydney Endel आरो ब्रिटिश मिशनारिसफोरजों बर'फोरा मोनसे आंगो सोमोन्दो दङमोन बे बाथ्राखौ मिथिनानै दिनै जोंनि बे उदालगुरिनि बे बेंबारि ओनसोलाव दावबायफैदों। बर'थुनलाइ आफादनि 60 जुथुम्मायाव हादरनि हादरगिरि रामनाथ क'विंदआ बाहागो लाफैगोन। बर'थुनलाइ आफादनि 60 बोसोरारि जुथुम्माया तामुलपुराव जासिगोन आरो बेहाय जों भारतनि हादरगिरि राष्ट्रपति रामनाथ क'विंद बिथांखौ हांख्रायदों बिथाङा फैनायनि खोथा। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय पानेरि बेंबारियाव UK बिटानि कमनवेल्थ पार्लियामेन्ट एसोसिएशननि जेनेरेल सेक्रेटारि स्टिभेन ट्विग आरो सोद्रोमा इमिलि इभानखौ आसाम दावबायफैनायनि थाखाय बर'थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रसान्ता बर'आ बरायो। तामुलपुराव खुंफुंनो गोनां बर'थुनलाइ आफादनि 60 बोसोरारि जुथुम्मायाव भारतनि हादरगिरि रामनाथ क'विंदआबो बाहागो लागोन होननानै बर'थुनलाइ आफादनि नेहाथारि प्रसान्ता बर'आ मिथिहोयो। जोङो कमनवेल्थ स्पिकार एसोसिएशननि सेक्रेटारि मिस्टार स्टेफेनखौ जों बरायदों वेलकाम खालामदों आरो स्पिकार जानायनि उनावनो बुहुमनि गं 55 हादरनि स्पिकारफोरनि कमनवेल्थ स्पिकार फरामनि एक्जिकिउटिभ मिटिंखौ गुवाहाटीआव आसामाव लाबोनानै खुंनो थाखाय मोनसे गिदिर थांखि लादों। सारा मुलुगखौनो मुलुगनि दैदेनगिरि स्पिकारफोरखौ बेहाय थुबुर होनो आरो बे थांखिजोंनो स्टेफेन बेयाव बेरायफैदों आरो बिथाङा रेभारेन्ड सिडनी एन्डेल आरो ब्रिटिश मिशनारिसफोरजों बर'फोरा मोनसे आंगो सोमोन्दो दङमोन बे बाथ्राखौ मिथिनानै दिनै जोंनि बे उदालगुरिनि बे बेंबारि ओनसोलाव दावबायफैदों आरो बेहायनो रेभारेन्ड सिडनी एन्डेला थांनाय 1865 मायथाइयावनो जि बेहाय गिर्जा गायसनदोंमोन बे गोजामसिन गिर्जाखौबो बिथाङा नायगिदिंफैदों आरो बिथाङा गोजोननाय फोरमायदों आरो बिथाङा इंलेन्डनि मोनसे समाव एडुकेशन मिनिस्टारमोन बे हिसाबैबो बिथाङा जोंनि बे ओनसोलनि बे हालामनि सोलोंथाइनि स्कुलफोरनि बे गासै बाथ्राफोरखौ मिथिनो थाखाय नाजादों आरो बे गासै बे हालोदखौ बे थासारिखौ बिथांमोना कमनवेल्थ फरामाव सावरायगोन होननानै जोंखौ मिथिहोदों बेनि थाखाय जों गोजोननाय फोरमायदों। दिनैसो नुबाय खिन्थु बर' रावनि जि ग्रामारनि बेलायाव ग्रामारि बड'सा लेंगुवेजनि सारेनिखौ जों रायज्लायनो खिन्थु दिनैसो माने बर' थुनलाइ आफादखौ जों माने बिदि फारसे सिबिनायखौ नुवाखै बे बेलायाव दायो गोदान आं बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिबान लानायनि उनावनो गिबि खेबनि इन्टारनेशनेल मोनसे सावरायनाय इन्टारनेशनेल सेमिनार खुंदोंमोन आरो बे टपिक्सआ जादोंमोन दि कन्ट्रिबिउसन अफ ब्रिटिश एडमिनिस्ट्रेटर्स एन्ड ख्रिस्टियान मिशनारिज टुवार्ड्स दि ग्रोथ एन्ड डेभेलपमेन्ट अफ बर' लेंगुवेज एन्ड लिटारेचार रेभारेन्ड सिडनी एन्डेल आरो माने एन्डारसन बिथांमोना बर'नि ग्रामारबो लिरदोंमोन आरो बिजाबबो लिरदोंमोन बे बिहोमाखौ जों बावाखै आरो जों इयुनावबो बावनाय नङा आरो बिनि थाखायनो जोङो हायुं गेजेरारि सावरायमेल जोङो थांनाय 2018 मायथाइयावनो खुंनो हादों आरो इयुनावबो जों हाबाफारि लागोन। दायो बर' थुनलाइ आफादनि जिहेतु जुथुम्मा बेयो सफैगासिनो बे बेलायाव रायजो राजानि जुथुम्माखौ बर' थुनलाइ आफादनि 61 बोसोरारि जुथुम्माया तामुलपुराव जासिगोन आरो बेहाय जों भारतनि हादरगिरि राष्ट्रपति रामनाथ क'विंद बिथांखौ हांख्रायदों बिथाङा फैनायनि खोथा होदों नाथाय खालारा एसे सोलाय सोल' जागोन बे हाबाफारियाव दुलाराय बर' माहारिया धोरोम राव आरो माने राजखान्थियारि फारागथि लाखियालासेनो बयबो बाहागो लाहैनायखौ जों हास्थायदों।